खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै रायजोआव फिन एनकाउन्टार खालामनाय जाथाय नुर खालाम मुंनि दुथांनि सायाव गुलि गावदों पुलिसआ जायजों आथिङाव जोखोम जानो गोनां जादों दुथाङा उनाव जोखोम जानाय हालोदाव धुब्रीनि देहा फाहामसालियाव थिसनदों नुर खालामखौ बेलासिपारानि पानिखान्दारा 2 नं खन्द गामियावनो जादों बे एनकाउन्टार खालामनाय जाथाया दोनखुमानाय हाथियारखौ लायनो थांनायावनो नुर खालाम मुंनि दुथाङा पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजादोंमोन बेयावनो पुलिसआ एनकाउन्टार खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों थांनाय 26 नभेम्बराव बिलासिपारायाव एसबिआइ सिएसपिआव गुलि गावग्लुंनाय जाथाय जादोंमोन साथाम दुथांफोरा मटर साइकेलजों फैनानै थाद'नाय गैयालासे गुलि गावग्लुंफैदोंमोन जायजों साथाम सुबुङा जोखोम जानो गोनां जादोंमोन अबायदुर रहमान आरो रतन राय बिथांमोनहा गुलि नांजानानै गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादोंमोन बे गुलि गावग्लुंनाय जाथायनिनो गुबै मास्टार माइन्ड नुर खालामा होननानै फोरमायथिदों पुलिसआ 30थि इन्टार डिस्ट्रिक्ट मास्टार्स एथलेटिक चेम्पियनशिप 2024 खौ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंनाय जागासिनो दङ सानब्रैनि हाबाफारि 27, 28, 29 आरो 30 बे सानब्रैनि हाबाफारिजों क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 30थि इन्टार डिस्ट्रिक्ट मास्टार्स एथलेटिक चेम्पियनशिपखौ खुंनाय जागासिनो दङ जेराव 1028 गेलेगिरिफ्रा बाहागो लादों 60, 65, 75 बोसोर बैसोनि सुबुंफ्राबो गेलेनायाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों खायफाया खारनाय शटपुट आरो गुबुन गुबुन गेलेनायाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों जाय गासै सुबुंफोरनि थाखायनो मोनसे जोबोद गेदेर थुलुंगाखांनाय बिथांमोना खायफाया नेशनेल आरो खायफाया इन्टारनेशनेल गेलेनायफ्रावबो बाहागो लाखांनाय होननानै फोरमायथिदों गवा मणिपुर हायद्राबाद थाइलेन्ड बायदि बायदिफोराव गेलेनायाव बाहागो लाखांखानाय होननानै फोरमायथिदों आरो बे क'क्राझारनि साइ स्टेडियामाव बाहागो लाफैनानैबो गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों जानाय लोंनायनिफ्राय लानानै थानायनि सुबिदाया जोबोद मोजां होननानैबो बाख्नायदों बिथांमोनहा आरो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों बेनि अनगायैबो गोलाव समनिफ्रायनो गेलेनायाव बाहागो लाबोनायनि थाखाय बिथांमोननि देहाया दासिमबो जोबोद गोख्रोङैनो दङ दिनैसिमबो मुलि बा इन्जेक्सन लानो गोनांथि जायाखै होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा साफा सानै सेंग्राफोरखौ आखायाव एयारगान लानानै उदाङै गिदिंथिंनायखौ नुनो मोननाय जादों आरो लामा सामाफ्राव दाउमा दाउसाफोरखौ उदाङै गुलि गावनानै लानानै थांनायखौबो नुनो मोननाय जादों नाथाय सांग्रां जा एयारगान लानायनि जाहोनाव साथाम बर' सुबुंफ्रा हमजादों चिराङाव हमजादों हरनि समाव चिरांनि बेखुनगावआव पुलिसा सेबनानै खादों साथाम बर' सुबुंखौ मुङा फारियै दिपांकर बसुमतारी सोमदोन बसुमतारी आरो बिलिफां बसुमतारी बिथांमोननि हेंथायै काजलगाव पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों होननानैबो मिथिहोदों पुलिस बिफाननिफ्राय UPPL आरो BTech ज' जानो नांगौ होननानै दैदेनगिरिफ्रा खुगाजों गोबां बुंबोदों नाथाय मोगथाङाव ज' जानो हायाखै फिन UPPL आरो BTech ज' जानो नांगौ होननानै बुंथिदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बाक्सायाव रेशन कार्ड राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा राजखान्थिनि सायाव गोबां खोथा फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया जाहाथे राजखान्थियाव गोरोन्थि थांखि लाया बेनि थाखायबो खावलायो मानोना बिथाङा सोमावसारनायनि गेजेरजों फैनाय सासे दैदेनगिरि आरो BTCनि सागानगिरिबो UPPLआव फैयोब्ला लायैनि खोथा गैया हाग्रामा महिलारी फैयोब्लाबो लानो नांगोन मानोना बेनो राजखान्थिनि धोरोम होननानै बुंथियो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा नाथाय हाग्रामा महिलारीया फैनाय नङा मानोना हाग्रामा महिलारीया खौसेथिखौ लुबैयाखै हाग्रामा महिलारीया जाहाथे बेनि सायाव फिन सानो बेनि थाखाय हाग्रामा महिलारीखौ खावलायो होननानै बुंथिबावो नाथाय बिथाङा खालामनाय नङा बेखौ आं मिथिगौ होननानै बुंथियो उरखावग्रा ब्रह्मआ मानोना हाग्रामा महिलारीया सोमावसारनायनि गेजेरजों फैनाय दोलोखौ दैदेनबोनाय आरो 17 बोसोर BTCखौ सोरखार सालायनाय बेनिखायनो बिथांना मोनसे लेभेलसिम सिमां दं बा आसा दं बेनिखायनो 2025 मायथाइयाव सोरखाराव फैफिननो हायो नामा बेनि थाखाय बिथाङा नाजादों नाथाय 2025 नि उनाव बिथांनि साननाया सोलायनोबो हागौ होननानै बुंथियो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा खाम्फा बरगयारिनि सायावबो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथियो दि थांनाय बिसायख'थियाव जेननायनि उनाव खाम्फा बरगयारिया थोजासे जेंनायाव दङ जानो हागौ BPF दला बिथांनो बिजिरनाय होनो हायाखै बेनिखायनो बिथाङा दुखु मोननानै दं होननानै फोरमायथियो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा
BPFनि सोरखार फैयोब्ला दैजिं फेस्टिवलखौ खुंफिननाय जागोन बे खोथाखौ फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया दैजिं फेस्टिवल जाय आसामावनो मुंदांखा आरो आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोर आरो हादरफोरावबो मिथिजादों बे फेस्टिवला BPF सोरखार बायनायनिफ्राय बन्द जानानै दङ आरो गोबां सुबुंफ्रानो दैजिं फेस्टिवलखौ फैफिनजानो लुबैयो बे दैजिं फेस्टिवलखौ खुंफिननायनि खोथा बुंदों हाग्रामा महिलारिया मख'नो गोनांदि चिरां जिल्ला पानबारियाव सेन्ट्रेल कमिटि युथ BPF आरो BSUआ जथुम्मा खुंदों जेराव बाहागो लादों हाग्रामा महिलारियाबो BTSनि बेकार जेंनाखौ माबोरै सुस्रांनो हायो बेनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों दि गामि ओनसोलाव MA BA पास जानायनि अनजिमा गैला बेनिखायनो BPFआ सोरखाराव फैयोब्ला बिथांमोननि बेकार जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मा राहा लानो हायो बेफोरनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो बेकार जेंनाखौ गोनांथि होनानैनो BPF सोरखाराव फैयोब्ला खामानिखौ मावगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि BPFनि सोरखार फैयोब्ला सिगांनि समाव जि फेस्टिवलफोर खुंनाय जायोमोन बेफोर फेस्टिवलखौ खुंफिननाय जागोन सोलोंथाइनि बिथिङाव UPSC प्रिलिमिनारि आनजादाव उथ्रिसार जानो हानायफोरनो सुबिदा होगोन बेनि अनगायैबो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव उथ्रिसार जानो हानाय टप 10 सायख'नानै बिथांमोननोबो सुबिदा होनाय जागोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया जायनाखि खाम्फा बरगयारिखौ BJP दलाव हाबगोन होननानै खौराङाव गोसारदों बेनि सायाव बिथाङाबो बुंथिदों दि खाम्फा बरगयारिया BJP बा UPPL आव हाबगोन बेखौ साना होननानै बुंथियो आरो बे समाव खाम्फा बरगयारिया BPF दोलावनो दं होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया गोदान बोसोराव फोरोंगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फैनो हागौ माखासे भेन्सार फरायसालिफोरा प्रभिन्सियेलाइज जानो हागौ बेनि इसारा होदों डक्टर रनज पेगु बिथाङा डक्टर रनज पेगु बिथाङा बेखौ फोरमायथिदों दि बे इसाराखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गावनि फेसबुक लाइभनि गेजेरजों होदों होननानै बिथाङा फोरमायथिदों लोगोसे डक्टर रनज पेगु बिथाङा बेखौनो फोरमायथिबावदों दि माखासे आयेननि हेंथा होनाय आरो रांखान्थिनि नियम नीतिनि थाखायनो भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायाव थालांनो गोनां जादों होननानै बुंथियो नाथाय दा बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फोरोंगिरिफोरनि आफादफोरजों सावरायनाय जागासिनो दं आरो गोदान बोसोराव मोजां खौरां मोननो हागोनखौ आसा खालामनो हायो होननानै बुंथियो बिथाङा लोगोसेनो बिथाङा बुंथिबावोदि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजोंबो BTCआव थानाय फरायसालिफोर आरो BTCनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा दं नाथाय बेयाव माखासे कन्डिशन एप्लाइ जागोन प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि आयेन बिनि गुबै नियमखौ सोलायालासे माखासे बादा होनायखौ बोखारनानै जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन होननानैबो फोरमायथियो डक्टर रनज पेगुआ गोथार बर'दिन आरो गोदान बोसोर फैनाय गेजेराव माखासे सानल' आद्रा दंसै गोथार बर'दिन आरो गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोजोनथाव रादाब 3 जानुवारिनि सिगां बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन बायदि अफार शाइन 100 मटरसाइकेल बायोब्ला 2000 रां केशबेक मोननो हागोन SB 160 मटरसाइकेल बायोब्ला 2000 रां केशबेक मोननो हागोन बेनि अनगायैबो 3 जानुवारि 2025 नि सिगां मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथांमोनहा 3000 रांबो सेभ खालामनो हागोन लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला ल' डाउन पेमेन्ट अदेबानि खम रां होग्रोनानैनो मोननो हागोन लोगोसे एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो गांसे ब्लेक हेटबो मोननो हागोन अब्ला नोंथाङा माखौथो गोबाव खालामखो थाबैनो काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदो मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों